फिसालाया। बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि। बर' आइजोफ्राल' मानो जिनाहारि जायो आरो बोरै बुथारजायोबो? गेदेर सोंलु। सान्थिफुरनि 6 नम्बर खथालजुलि ना मा बे जायगायाव जानाय जाजाथाय। आं दानि बावैसो बै मोनसे चेनेलावहाय भिडिअ आपल'ड खालामनानै फैदोंमोन, वाइफखौहाय बिजि थुहैनानै फैनाय, माखासे बजार खालामनानैबो फैबाय माबाय, माखासे देखायदोंमोन आं, बावाखै बै मोनसे चेनेलाव आपल'ड खालामनाया। दा बावनो फैयै फैयै लामायाव आपल'ड खालामखांबोनानै उनाव फैबावबाय नैबे मोनसे खौरांखौ आसरित। थ' बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जोबजासिम नायनानै कमेन्ट होनो हागोन। रावबो गैयामोन न'आवथ', फिसाला फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि, माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो। आंथ' इयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो, इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय, हर थानानै इनिफ्रायो माने फुङावनो न'आव खारबोबायो, सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजा, थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखाइयाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव गाबख्राव खारबाय आं। लामासिम बोरै सौहैखो आंबो पात्ता गैया। आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं, 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ', फिसाला फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि, माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो। ओमफ्रायो बिनि हौवाया पटाराव थायो, पटाराव खामानि मावो आरोना, आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो। ओमफ्राय दा रावबोबो गैयामोन न'आव, ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय, ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो। दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि, गावथ' हाया बेबायदि हाना लानो, सोरलाय गाव हागोन नो बिदि मोननै मोननै हाना लानो गोदोनियाव, आंनि बायदि। 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ', फिसाला फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि, माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो। आंथ' इयाव फैनाया फिसालाया खोन्थाहैबाय फुङावनो, इयो जोंहानाव हर थादोंमोन नालाय, हर थानानै इनिफ्रायो माने फुङावनो न'आव खारबोबायो, सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव खुदै थै गोजा, थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखौ। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखाइयाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। ओमफ्राय आङो गिनानै न'सिमफ्राय खारननानै गाबख्राव गाबख्राव खारबाय आं। लामासिम बोरै सौहैखो आंबो पात्ता गैया। आंजों लोगोआव आंनि फिसाजो गोरलै दं, 1.5 बोसोर जानाय आरो, बेखौ बामनानै फैदों आं। ओमफ्राय नायबा माने आरो रावबो गैयामोन न'आवथ', फिसाला फिसाजो दंमोन, फिसाजो सासेयाबो लोगोनि न'आव दंहैयोमोन। बेनिफ्रायो बिनि बिमादै जायो फिसाला दा थैनायनि, माने हौवानि फंबायनि हिनजाव आरो आङो। ओमफ्रायो बिनि हौवाया पटाराव थायो, पटाराव खामानि मावो आरोना, आर्मिफोरनि आन्दाराव खामानि मावनो थांदों आरो। ओमफ्राय दा रावबोबो गैयामोन न'आव, ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो आंजों थाबाय, ओमफ्राय बे न'आव हारसिंमोन आरो। दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि, गावथ' हाया बेबायदि हाना लानो, सोरलाय गाव हागोन नो बिदि मोननै मोननै हाना लानो गोदोनियाव, आंनि बायदि। आं सानबाबो मोनाखै, थारमाने गोजोन फैबाय होनो, गोजोननि सान्थिनि रायजोसै जोंना बर'फोरना, बोरै बिदि जानो हाबाय थायो? माने आं सानदों आरो, रावखौबो बखिनो साना आं, नाथाय मोनसे सोंलु सिखारदों, अन्नानै कमेन्ट होनो हागोन।